हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि इउटिउब चेनेलाव फिन खनसे बरायबावनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ। दा दिनैनि भिडिअआ जाहैबाय गुबुन गुबुन इउटिउबारफ्रा मानि दाखा जोमै खिथेर बेफोरखौ गाव गावनि इउटिउब चेनेलाव आपल'ड खालामगासिनो दङ। दा जाहाथे बिथांमोना बेफोरबायदि आपल'ड खालामनो नाङा, बिथांमोनाबो खस्थ'यैसो बे सिनेमाखौ दिहुननाय जादों नालाय, ओंखायनो गाव गावनि इउटिउब चेनेलाव आपल'ड खालामनो नाङा। मानोना नोंथांमोना आपल'ड खालामबाबो जेबो लाब जानाय नङा, भिउस फैगोन, साबस्क्राइबार मोनगोन, जेबो मनेटाइजेसन जानाय नङा आरोना बे भिडिअनि भिउसजोंहाय। ओंखायनो खालामनाङा आरोना लोगोफोर। आरो बिथांमोना मोननै चेनेलखौहाय एफआइआर होनाय जासिगोन होनना बुंदों आरबि फिल्म प्रडाक्सननिफ्राय। बिथाङा पस्ट होदोंमोन आरो दाखा जोमैखौ जाय जाय आपल'ड खालामदों बिथांमोननि चेनेलाव कपिराइट स्ट्राइक हरबाय होनना बुंदों। बिथांमोना गासिबो मिथिजोबखाबाय जानो हागौ। बिथांमोना जाय जाय होदों दाखा जोमैखौ गाव गावनि चेनेलनिफ्राय दानना लाफिनबानो जाबाय। आरो खिथेरखौबो जाय जाय आपल'ड खालामदों नोंथांमोनाबो बे भिडिअखौहाय दानना लाफिनबानो जाबाय। आं नोंथांमोननि स्क्रिनाव देखायबाय थागोन, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। बिदि आपल'ड खालामनाङा आरोना लोगोफोर। मोननै चेनेलखौहाय आरबि फिल्म प्रडाक्सननिफ्राय कमिउनिटि पस्टआव पस्ट होनाय जादों, बेखौहाय नोंथांमोना नायबानो जाबाय। आं देखायगासिनो दङ। जायफोर बेफोरबायदि खालामो नोंथांमोना बेफोरनिफ्राय गोजान जा, नोंथांमोना जेबो लाब जानाय नङा। बेखौनो आं नोंथांनिफ्राय गुरैयै खावलायो। लाब गैया आरोना, बिथांमोनाव खस्थ' खालामनासो दिहुननाय नालाय, मोनसे सिनेमा दिहुननांगौ बेसेबां फैसा थाङो बेफोरखौ बयबो मिथिनाया मोजां। ओंखायनो आं रावनि भिडिअखौ आपल'ड खालामा, गाव गावनि भिडिअखौसो आं आपल'ड खालामो। नोंथांमोनाबो बेनिफ्राय गोजान जाबानो जाबाय। बिथांमोना कपिराइट स्ट्राइक हरबाय होनदों माबाया सोरां बसुमतारिया, आरो आरबि फिल्म प्रडाक्सनाबो एफआइआर होनाय जागोन होनना बुंदों। मोननै चेनेलखौहाय कमिउनिटि पस्टआव होदोंमोन। बेखायनो आं नोंथांमोननिसिम गुरै खावलायो, नोंथांमोनहा बेफोरबायदि आपल'ड खालामनाङा। बिदिखौ गाव गावनि भिडिअखौहाय गाव गावनि चेनेलाव आपल'ड खालामनाय भिडिअखौहाय डिलिट खालामना लाफिनबानो जाबाय। बेखौनो आं गुरैयै खावलायहरनाय जाबाय लोगोफोर। बाय बाय लोगोफोर, नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन।